खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि दाय हमजानो गिगोन। सुथुरनि फान्दायनायफोरा गाज्रियै गोहोम खोख्लैगोन। गाज्रि सान। बृष राशि रंजानायनि सान। लामा दावबायनो मोनगोन। आंगोफोरजों सम बारहोनो हागोन। मिथुन राशि नखरनिफ्राय गोजानाव दावबायनांनो हागौ। देहाया लोरबां जागोन। साना मोजां नङा। कर्कट राशि सोरजोंबा गाज्रियै थगायजानो हागौ। रां होनाय लानायाव सांग्रां जानांगोन, नङाब्ला खाफाल हमनांनो हागौ। सिंह राशि सावस्रि गाज्रि जागोन। जानो लोंनो सुख मोननाय नङा। साना एरैनो बारलांगोन। कन्या राशि गोबावनि आद्रा थानाय खामानिया मावफुंजागोन। बिमा बिफानि मोखाङाव मिनिस्लुनाय लाबोनो हागोन। रंजानायनि सान। तुला राशि गिदिर जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। नखरनि सुबुंफोरनि मदद मोनगोन। गोसोआ रेजें जागोन। वृश्चिक राशि जिउनि हान्थिनाय लामायाव जेननांगोन। रावबो आंगोनि हेफाजाब मोननाय नङा। खस्थ' सहायनांगोन। धनु राशि खामानियाव नांथाबना थागोन। जानो लोंनो सम मोननाय नङा। देहाया लोरबां जागोन। मकर राशि सावस्रि साबस्रांगोन। बाय बाहागिनाव थांनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि सन्देह सानस्रिया गोसोआव गाज्रियै गोहोम गोग्लैगोन। गाज्रि साननाया गोसोनिफ्राय खारनो रोंनाय नङा। मोजां सुबुंनि बोसोन लानाया मोजां। मीन राशि आनजादाव उथ्रिसार जानो हागोन। थांखि फारसे सौहैगोन। मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।